गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं। मेघालयनि बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाज्लाया मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गोथाङैनो अर खामना जिउ खोमानाङो। मेघालयनि बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाज्ला फर्डिनेन्ड बि लाइडहआ मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गारि बेरफ्रुना गोथाङैनो जिउ खोमानाङो। बे जाथाया 3 अक्ट'बर खालारखालि रिभय जिल्लायाव शिलं-गुवाहाटी हादरारि लामायाव उमब्रान डायरियाव जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाज्लाया तुरानिफ्राय शिलं फारसे थांबाय थानायावनो बे जाथाया जायो। 75 खेब जुलि 200निबो बांसिन आइजोफोरखौ भारतसिम फानहरदों। मध्य प्रदेशनि इन्द'र पुलिसआ हमनाय आइजो फालांगिरि मनिर एबा मनिरुखौ सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव गोबां फोरमान सोराङाव फैदों। मनिरआ बांलादेशनि आइजो फालांगि खालामो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरिया 200निबो बांसिन आइजोफोरखौ लाबोनानै देहा फालांगिरि खालामफैयो। मोनफ्रोमबो दानावनो 55निख्रुइबो बांसिन आइजोफोरखौ बियो देहा फालांगियाव थिसनो। 5 बोसोरनिफ्रायनो मनिरआ बे फालांगिजों सोमोन्दो दं। बृहस्पतिबारखालि पुलिसआ मनिखौ हमो। मख'नो गोनांदि दासिम मनिरआ सा 75निख्रुइबो बांसिन आइजोफोरखौ हाबा खालामनांगौ जादों। दायनिगिरिया आइजोफोरखौ बांलादेश आरो भारत सिमायाव थानाय नर्दमार लामाजों आइजोफोरखौ लाबोयो आरो सिमा सेराव थानाय एजेन्टनि गेजेरजों गुबुन जायगायाव हरो। मोनथिनाय बायदिब्ला 11 दाननि सिगां सा 21 बांलादेशी आइजोफोरखौ पुलिसआ हमनो हादोंमोन आरो सा 5 सुबुंखौ हमनो हादोंमोन। नाथाय मनिरआ खारखुमा लांदोंमोन आरो जोबनायाव बृहस्पतिबाराव हमनाय जायो। एपिसिसि प्रेसिडेन्ट भुपेन बराया एमएलए शेरमान आली आहमेदखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि थामहिनबा एपिसिसिनि प्रेसिडेन्ट भुपेन कुमार बराया मैया समबाराव एमएलए शेरमान आली आहमेदखौ कंग्रेस दोलोनिफ्राय 1983 मायथाइनि फेब्रुवारियाव आसाम आन्दलनाव बुथारजानाय सा 8 सुबुंनि सायाव रागा जोंनाय बिबुंथि होनायनि उनाव बिबाननिफ्राय बोख्लायना होयो। आलीखौ जाथायखौ खोन्थानो होनाय नटिसनि फिनखौ होनायाव फेलें जानायनि साननै उनावनो एपिसिसिआ बे थिरांथाखौ लायो होनना मोनथिनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथि फोसावबाय। बिपिएफ दोलोआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय ध्रुब कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै मैया फोसावना होबाय। बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जाबाय होनना बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिआ फोरमायना होदों। बेराफारसेथिं बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जानायखौ बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ जेबो खौरां मोनाखै होनना रोखायै फोरमायदों। दानि बिटिआर सोरखारनि फोरोंगिरि थिसननायाव नंखाय 3 टेट फोरोंगिरि हमजादों। रायजोआव नंखाय टेट फोरोंगिरि। गरायसराव नंखाय टेट फोरोंगिरि हमदों। नंखाय फोरमान बिलाइ होनानै टेट फोरोंगिरि साख्रि लादोंमोन। जुनिया संदानग्रा हान्जाया हमजानाय फोरोंगिरिफोरखौ गुवाहाटीआव लाबोनाय जाबाय। टेट फोरोंगिरिनि फोरमान बिलाइयाव गिख्रंथाव थगायनाय। 24 सेप्तेम्बराव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना सा 52 जन नंखाय टेट फोरोंगिरिनि फारिलाइ फोसावदोंमोन। फारिलाइनि गेजेरजों तामुलपुर पुलिसआ 3 नंखाय फोरोंगिरिफोरखौ हमनाय जायो। हमजानाय फोरोंगिरिफोरा काजलि बर', अनिता बर' आरो भबानी बर'मोन होनना मोनथिनो मोनदों। पुलिसफोरा नंखाय फोरोंगिरि 3खौ गावसोरनि न'निफ्रायनो हमनाय जायो होनना मोनथिनो मोनदों। फेसबुक, वाट्सएप आरो इनस्टाग्राम गासैबो बुहुमनाङैनो डाउन जादों। नोंथांमोना मिथिखागौ मैया फेसबुक, वाट्सएप आरो इनस्टाग्राम गासैबो बुहुमनाङैनो डाउन जादोंमोन। बे सार्भार डाउन जानाया खमैबो मोनानि 9:14 रिंगायाव जादों होनना माखासे निउज चेनेलफोराव फोसावनायखौ नुनो मोनदों। बे सार्भार डाउन जानाया मानि थाखाय जादों बेखौ रोखायै बुंनो हायाखै। डाउन डिटेक्टरआ फोरमायनाय बायदिब्ला खमैबो 10.6 मिलियन बुहुमनि सुबुंफोरा गावसिनिसिम रिपर्ट खालामहरदों होनना फोरमायदों। बिसोर बेबायदि रिपर्ट माब्लाबाबो नुफेराखै होनना फोरमायदों। बिसोर मोनथाम एपआ आउटेज जाखांनायनि उनाव 6 घन्टानि उनावसो जागायफिनदों होनना मोनथिनो मोनदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।